Hi friends, welcome back to my channel. आरोबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायफिनबाय ओमफ्राय निउ इयारनि भिडिअखौनो एडिट खालामनो सोलाबिनि थाखाय बिराद लेट जाबाय आरोखि ना ओमफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि निउ इयार गाइस आसा खालामो नोंथांमोननि लाइफआवबो बे बोसोरा मोजां मोजां थांगोन होननानै दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो स्किप खालामनानै साराय 8 जालायबाय साराय 8 नङा 9 जानो जानोसैना Happy New Year advance. Aku थांनायदो इंद्रायाव एकदम बायरे गाबाय दङ एकदम गाबि कुनसे माने जोंनि भिलेज एरिया रे केकबा रिस्के जागोन ना नोंथां थांदो जिलानाव हाबलांनोसै ओंखारदो जारो सना माव मा जादो नोंसोना हानसाय मा जादो इयो सानदो फैनो नागिरखादो इयो ना जाग्रा मोना रितिका फैसना आं बामलु भिडिअ बानायदों नोंखो इउटुबाव हगारगोन आं बाबा आङो मबाइलाव ओंखारदो होननो हागोन नोंसोना नै आङो मबाइलाव ओंखारदो होननो हागोन नै थाना लाजिदोगारो बाबा आङो नै मबाइलाव ओंखारबाय आनैनि मबाइलाव होननो हागोन सना नै आथिं सुवाखै जोङो जारौआ ओरैबादि दाउ मोजां मोनो सनाया ओमफ्राय दाउखौ नै माबायदि थावेलदो माबा जोबना दोनदो बिमाया खेबदो टु खेबदो नैलै जि किउट गेलेखाना दं माने इयाव ओरैबादि मोजां मोनो आरोखि दाउ फिसाखौ ओमफ्राय मा खालामदो नै थावेलाव जि गावनि माबायाव माफ्लायाव बावसो खाना दोनबाय सिकनि नामा मा नाम ओरै खोन्थाहरदो बेबिखौ रितिका मेगनानो नायला नामालै जारो मेगना खानजाबाय ना गोजां बोथोरखाय दाउआबो गोजांदो दे सोबिन हाबगोन र' आं सोनि दे ओंखारबायलै नै दाउआनो लेफेफे जालायबाय आं गेले थैसिगोन इयो रितिका आं होनसिगोन सना हेपि निउ इयार होनसै सारौ होना होनगोन दे होनसै हेपि निउ इयार होनसै हेपि निउ इयार जालुआ हेपि निउ इयार होनदो निउ इयार होननो रोङाखैलै जारुआ सालाया खोनादों नों सिलिका गोखाना गोदै गोथाव ना बेबिया उन्दुबाय नै जारो गोखासो माथोनो गोखा ना gua mendena piu babay na nih गोजांदो जोंहानि जालु फिसाया गोजांदो इका बा आखाइखौ जि आराम खोन्थिहरलायदो जोंना साया रेडि गाइखेर साहा पक'रा चिकेन पक'रा लोमसार हाय ओइ सिला जिलि लोमसारा
Bye bye. Bye bye. Gaben logo moनगोन ना? Gaben जों बहा थांगोन जादा? Ha? Piknik जानो थांगोन होन? Daragaoआव ना? ओमफ्राय मावजि पार्क नो. Maujie Park. नों थांगोन थाङा? Bye bye. जादों ना? Bye bye yang sana. Tato deh. Mam, ada laka naik kek lada tipin. Gaben ni थाखाय थांनो ओंखारबाय न'आव थांसै. थांलाय फैलाय दोनो दिन थांनाय बायदि मोनलायबाय आं. खामानि मावगासिनो. आखायानो साजोब्बाय हटकेसा बिराद गिलिर. थुब्ला थुब्लिया. Dengar. Wow. Party dong na? Ay, nakase. Nang ninambaja kasi. Apa Zoy? Ih, lagi deh. Mensigar kemana? Singrana? Mana? Habna ba? Habu. Apa Zoy yau? Ay, nakase lang na nang ke. Thank you. Lana hoनायनि थाखाय. ना? नायलै माबादि लाबाय आं आयौ थैगोनसो जा खस्थ'यै लाखाबाय. अमाखौ माबायदि रेडि खालामना दोनदो बाबुमोना? अमाखौ जि आराम बयल खालामना दोनदो. सावगोनखो माबाखौ संनोसै आं सबायजों दाउ संनि गायसां दिनै. सावनाय. Happy New Year ada. Thank you. Ini dah kasih aku tahu apa aja. Nah, Inggris hakin selalu pilih lambai. Party dong lagi ya party. Party. Enjoy. Songkang ready जाबाय. न'नि गोजा मोनसे फिसा पार्टी लाखिदो बेखौ ओमफ्राय नोंथांमोन एसे शेयार खालामसान्दों अननानै जोबजासिम नायलाय. गाज्रि दामोन आरो गाज्रि दासान गाज्रि कमेन्ट दा हरदो. साजन साजन तूने क्यों धोखा दिया साजन साजन तूने क्यों बर्बाद किया Miss you agoy. Miss you. Hello. Ada. Nah, Gobin. Happy New Year. Video call guys. Denai जोंहा बिदामोन फंबायमोन गा बाहेराव थाजोबोना ओरैबादि विश खालामहरनाय. Happy आयं ओंखाम जागासिनो. गोथाव जानो जायाखै? सबायजों दाउ बेदर ना? अमा गोथाव जानो जायाखै? गोथाव जानो जायाखै? Koil biday. Koil biday mar gotaw. Happy New Year nih. Happy New Year ma. हमसे सिबिन मुआ Nggak megonan nuwa. आंथ' नुबाय Megonan nuwa nggak? केकआसो गोथाव जादों Happy New Year. Ani bazai. ओमफ्राय जोङो मर्निंआवनो जाखां लोंखां दारागावआव बेरायनो ओंखारबाय आरोखि ना. बाजै टाटा. केक होलांनि केक आब'मोन. Ini Alasia. Rani. Mama tasuk nak ke? Nani. Jangan apa ya nama? Malah juga. Sini kau bina kan mata. Nai mau ini asa sengai? Sania, tata. Dia thangda Sania deh. Daragao gate. 200 taka layo guys. Ilu balu mansi honai. Olah betul rokok lah lagi nih.
बेसेबां कमलाया किल' 50 किल' 100 1 किल' लागोन नामा किमान दाम 1 किल' माबा केजि माबानो केजि किमान केजि 80 खैथा रुथिबो जानो दा 10ता हिसाब फिसाबा बुरजा उथिगोन गिदिरबा खम उथिगोन मा खम गैया हाया बिदाव दियो केजिसेयावलाय दैखौ गाहैनांगोन एसे सायाव थांग्रोनिथ' ओमफ्राय गुसु दै गाफैनोसै जि आराम भिउ होनायसै ओइ गोजौआव एन्ट्रि खालामलायनांगोन ओमफ्राय गाखोनोबो हाला जों थांला आं गिबायसो बेसेबांबा गोजौबो थांबावनांगौ आरो ओइ आयै आं इयाव गाखोनो लुबैदोंलै हनै आबोलै मालाय हनै जेराव गाखोदो ने जाथार ओइ मासेना अबिसा खाथियाव था ओइ गोजानाव दा थां फिस्लायथार गुसु बिराद मोजां गरम बोथोराव खम मोजां जागोन बे थानो ना आराम जागोन ना भिउआ जि मोजांलै गासिबो दै जाजोबो नै Apa betul roti? Kita sana, sana sih, jangan.